हाग्रामा महिलारि सारजों थाग्रा सासे सानै बिटिसिनि एमसिएलएजों थाग्रा बिथांमोननि थाखाय सांग्रांथि दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सार बिथांमोननि सालाय बिजौआव हाग्रामा महिलारि सारा दं ना गैया गैया बे सोदोबनिफ्राय जानगाराव भिडिअनि फुटेज एसे खोनासंलां। जगेश्वर ब्रह्म बाथि टप 10 लाखिग्रा बान्था बिटिसिआव थानाय एमसिएलए एम बिथांमोननि लाबजारिसखौ नायोबा थाखा बानायग्रा मेसिन दं नामा? एखेबारे गारि घरा लायो गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे दा बेरायनाय थांनाय बेखौ नों मबाइलाव नुयो नोङो फेसबुकाव नुयो दा बेखौ नुबाय रायजोफ्रा होमबाबो जों जायखिजाया मिडियामाव फरायनाय बर' फरायसुला फरायसुलि टप 10 मेट्रिकआव लाखिग्राफोरनि थाखाय गुवाहाटी बाथौफुरि बर' साहित्य सभा कमप्लेक्सआव बरायनाय हाबाफारि आरो बाथि जगेश्वर बान्था बिटिसिनि एमसिएलए एम बिथांमोननि लाबजारिसखौ नुयोबा बिथांमोननि न'खराव थाखा बानायग्रा मेसिन दं नामा? भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। बयबो बाहागो लाबाय बड'फा फिनरमोन फैदों फरेन बसुमतारिमोन फैदों सानसुमा बसुमतारि बालिराम बर'मोन फैदों बर'नि जेसेबां एबसुनि लिडारफोर बे समाव फैजोबदों ओमफ्राय इभेन बे समनि मन्त्रि रनेन्द्र नारायण बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफादों ओमफ्राय न' खाथियाव जों बेखौ सुइट नार्जारिखौ सावनाय जादों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम 3 रिंगायाव बे हाबाफारिया जोबथा जानाय लोंनाय आरो बिदाय लानाय बयनिफ्राय बांसिन नाम्बार लानानै मेट्रिकआव बर' फरायसुला फरायसुलि जायखिजाया मिडियामाव फरायनाय साफ्रोमबो मेट्रिकआव टप 10 लाखिनो हानाय देग्लायनि मेट्रिकआव बे फरायसुला फरायसुलिफोरखौ गार्जेनफोरजों लोगोसे गुवाहाटी बाथौफुरि बर' साहित्य सभा कमप्लेक्सआव गाबोननि फुंनि 9 रिंगानिफ्राय बे हाबाफारिया गिबि फुंनि 9 रिंगानिफ्राय दसे सम जैग आरो बिनि उनाव दंफां लाइफां गायनाय आरो फरायसुला फरायसुलि जायफोर टप 10 लाखिग्रा बे फरायसुला फरायसुलिफोरनो बाथि जगेश्वर ब्रह्म बान्था आरो बायदि बायदि गेदेरमाफोरनि बिबुंथि बिनि थाखायनो गुवाहाटीयाव थानाय सोरबा साख्रि मावनानै थानाय सोरबाफोर गुवाहाटीयावनो न' बां लुनानै थाखानाय साफ्रोमबो ब्रह्म धोरोम आफादखौ मोजां मोनग्रा ब्रह्म धोरोम सिबियारि नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायसनोबा गुवाहाटी बाथौफुरि बर' साहित्य सभा कमप्लेक्सआव नुजाथिफैनो हागोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो ब्रह्म धोरोम मोजां मोनग्रा नोंथांमोनहा बाहागो लाफैनो हागोन। जाय फरायसुला फरायसुलि बयनिफ्राय बांसिन नाम्बार लानानै गोजौसिन नाम्बार लानानै जाय मेट्रिकआव देग्लायनि मेट्रिकआव टप 10 लाखिग्रा बे फरायसुला फरायसुलिफोरखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद गुवाहाटी बाथौफुरि बर' साहित्य सभा कमप्लेक्सआव बे हाबाफारिखौ जगेश्वर ब्रह्म बाथि बान्थाखौ होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। बिनि थाखायनो साफ्रोमबो गुवाहाटीयाव थानाय सोरबा साख्रिआवला सोरबा ठिकादार जायखिजाया बेफार फालांगि जाहाथे गुवाहाटीयाव थानाय ब्रह्म धोरोम मोजां मोनग्रा आरो सिबियारिफ्रा बाहागो लाफैनो हागोन। आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों जाय गेदेरमा दावराव देख्रेब सारनि टीमा रायजो राजाफोरनि खाथियाव हाग्रामा महिलारि सारखौ लोगो हमनो थाखाय साफा सानै हाग्रामा महिलारि सारजों थाफाग्रा आगदा आखि बिथांमोननाव खबर लायोब्ला हाग्रामा महिलारि सारा गैया बे सोदोबा बिथांमोननि खुगा बिजौआव मानो थाबाय थायो? जाय बिटिसिनि खुंथायाव थानाय सोरबा एमसिएलए सोरबा एम सोरबा हाग्रामा महिलारिजों थाग्रा बिथांमोननि माखासे सालाय बिजौआव थानाय रावाव मालाबा समाव नाम थांखिनानै आरो बिथांमोननि माखासे लाबजारिस सासे एमसिएलए एमनि दरमाया बेसेबां बिथांमोननि न'खर बिथांमोननि माखासे लाबजारिसखौ नायोबा थाखा बानायग्रा मेसिन दं बेबायदि जों नुहुरो। नाथाय साफ्रोमबो गेदेरमाफोरनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै साफ्रोमबो गुबुन गुबुन
बिबानाव थानाय गेदेरमाफोरनि खावलायनाय गुबुन गुबुन आफादफोरनि खावलायनाय साफा सानै इउटुबारफोरनि ससियेल मिडियानि गेजेरजों BPF पार्टिखौ बा हाग्रामा महिलारि सारखौ BPFनि मावथि बिथांमोननि माखासे मावबोनाय खामानिफोरखौ 15 बोसोरनि मावनाय माखासे खामानिफोरखौ नुनानै प्रमद बर'नि खुंथायखौ नेवसिनानै बयबो सोरबा इउटुबार सोरबा ससियेल मिडियाआव खामानि मावग्रा साफ्रोमबो रायजो राजा गेदेरमाफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ खुंथायाव लाबोफिननांगौ BPF पार्टिखौ खुंथायाव लाबोफिननांगौ होननानै हब्रा प्रमद बर'नि खुंथायाव 5 बोसोराव प्रमद बर'नि बेरेखा UPPL पार्टिनि बेरेखा होख्रावनानै BPF पार्टिखौ खुंथायाव लाबोफिनदों। नाथाय हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि थानाय साफा सानै सोरबा MCLA जों थाग्रा बिथांमोना साननानै लादों नामा जों साफा सानैनि थाखायसो हाग्रामा महिलारि सारखौ खुंथायाव लाबोफिननो हाबाय BPF पार्टिखौ खुंथायाव लाबोफिननो हाबाय बेबायदि सानदोंबा गोजानाव था। साफ्रोमबो BTC आव थानाय सिनियर आन्दोलनकारि साफ्रोमबो रायजो राजा गुबुन गुबुन आफादफोरनि जायफोर इउटुबाराव खामानि मावग्रा ससियेल मिडियाआव खामानि मावग्रा प्रमद बर'नि बेरेखा UPPL पार्टिनि बेरेखा हब्रा हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिननो हादों। बिनि थाखायनो बयबो दावराव देख्रेब सारा जिबायदि हांख्रायदों रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों बे जोबोद बाख्नायथाव। साफ्रोमबो BTC आव थानाय गेदेरमा रायजो राजा साफ्रोमबो सिनियर जुनियर थिखादार सोरबा मावनो गोरों खामानि लामा मावनो गोरों सोरबा दालां मावनो गोरों जायखिजाया BTC आव खना खनला जोंनि बर' मानसियानो बांसिनै मावनो मोननाय जानांगौ। नाथाय बोसोर सोरबा MCLA EM सोरबा हाग्रामा महिलारि सारजों थाग्रा साफा सानै बिथांमोनाल' 10टा 20टा खामानि मोननांगौ बिथांमोना थाखा फैसा मेसिन थाखानाय बायदि लाक्जारिस देखायबाय थानायखौ रायजो राजाफ्रा हजम खालामनो हानाय नङा। सोरबा इउटुबारफ्रा हजम खालामनो हानाय नङा। साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हजम खालामनो हानाय नङा। जायफोर EM MCLA जायफोर हाग्रामा महिलारि सारजों थाग्रा बिथांमोननि लाक्जारिसनि थाखाय बिथांमोननि महर मुस्रि सावगारिनि सायाव आसि थुनानै जाहाथे बुंनो दाजाथों। बिनि थाखायनो दावराव देख्रेब सारनि टीम दावराव देख्रेब सारा गावनि गोसो गोरबोजों मा बुंदों एसे भिडिअनि फुटेजाव खोनासंला। दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारियाबो बे दिनावनो गोलैफानाय जाबाय मुंख्लं हिसाबै। खिन्थु बड'लेण्ड मुंख्लं जानाय हिसाबै सुजित नार्जारिया फार्स्ट बेनो। दा बे फार्स्ट ओमफ्राय आन्दलन समाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गुबुन समाव मुंख्लं जादों। दा बे दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारियाबो बे दिनावनो गोलैफानाय जाबाय मुंख्लं हिसाबै। खिन्थु बड'लेण्ड मुंख्लं जानाय हिसाबै सुजित नार्जारिया फार्स्ट बेनो। दा बे फार्स्ट ओमफ्राय आन्दलन समाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गुबुन समाव मुंख्लं जादों। दा बे मुंख्लं जानायफोरनि डेटखौ आलादा होनो हायैखाय होनायाव उसुबिदा जागोन। बेनिखायनो बे सुजित नार्जारिया जायनाखि फार्स्ट दिनावनो मुंख्लं जादों बे दिनावनो सरजाबनानै बे सुजित नार्जारि थैनाय दिनखौनो बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै फालिनाय जादों। दा सुजित नार्जारिया 12 जुनाव थैनाय हिसाबै बिनि माने गुरुत्वआ सिगां बेयो मोनहोनाय जायो सुजित नार्जारिखौ मख'होनाय जायो। दा सुजित नार्जारिया बियो क्लास 10आव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय सासे सेंग्रामोन खुब अनजाथाव ओमफ्राय मानसिया गेलेनायावबो एसे मोजांमोन। दा बेयो अल क'क्राझार आन्चलिक बर' फरायसा आफादजों बेबो गुवाहाटीयाव जेब्ला 12 जुनाव जर्ज फिल्डआव एबसुनि सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जायो बे सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जर्ज फिल्डआव बिथांखौ बाहागो लानो थांदों। दा बाहागो लादों। बे बाहागो लानाय समाव गोबां माने बर' फिसाफ्रा गासै 50,000 गेदारिं जादों होननानै प्रेस मिडियाआव ओंखारदों आरो बे समनि बिगेस्ट गेदारिं होननानै प्रेस मिडियाआव ओंखारदों। दा
मोजाङै मोजां जोबलांबाय खिन्थु फैफिननाय समाव बेलासि माने 4 बाजि समाव बयबो रिटार्न जादों गुवाहाटि हस्पिटालनिफ्राय जेब्ला फैनाय समाव हयथ' गरमजों जाबजों मानसिफ्रा हयथ' गोजौआव फैदों दा सुजित नार्जारि मोनहा गोजौआव फैदोंमोन उखुम सायाव मथर उखुम सायाव खिन्थु जेब्ला टिउ सक सफैयो टिउ सकआव माखासे सभिनिस्ट एसामिसफ्रा गाज्रि रोखोम एटाक खालामो अन्थाइजों खुबैलाबायो लावथि लानानैबो बुलाबायो दा बे अन्थाइजों खुबैनायाव सुजित नार्जारि माने नाथांखियाव नाङो अन्थाइया गोगोमैनो दा बे नांनायाव बे गोजौआवनो जखम जानानै गोलैयो गोजौआवनो थायो ओमफ्राय गोजौनिफ्राय बेखौ मानसिफ्रा बयबो गारिखौ लाखिनानै गाहायाव लाबोयो ओमफ्राय मटर सिङाव सोनानै लाबोयो दा बिदि जोबोर माने गोब्राब बे जखमखौ नुनानै बेजों थांफानाय लोगोफ्रा अल क'क्राझारनि आरो साउथ क'क्राझारनि जायनाखि स्टुडेन्टफोर बिसोर गंसे बासाव दंमोन दा बिसोरो इमिडियेटलि पारासारकुसि मोनसे माने माबायाव लानानै थाङो हस्पिटालाव दा बेयाव खिन्थु बेखौ जास्ट ओरैनो माने ड्रेसिं खालामनानै बेखौ थुनहरनाय जादों बे माने गोब्राब जाबाय गथिखे ट्रिटमेन्ट खालामनो हानाय नंला नोंसोरो बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लांदो होननानै दा बे हिसाबै फरायसाफ्रा जयैनो माने बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लाबोदों आरो बेखौ एडमिट खालामदों आरो बेखौ एडमिट खालामनानै अल क'क्राझार आरो साउथ क'क्राझारनि फरायसाफ्रा गासिबो गारिजों फैफिनजोबो ओमफ्राय बेजों लोगोसे सासे गारबोफादों बिनाराम बसुमतारी होननाय गावनि माने स्कुलाव फरायहैनाय एसे लोगो बियो दा बिनाराम बसुमतारीखौ दोनबोफादों बेनो नेदों सुजित नार्जारिखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव दा ओमफ्राय जेब्ला सोरांसि जायो आंनाव बे अल क'क्राझारनि माखासे फरायसाफोर बे समाव दानथारु होननाय दंमोन आरोखि दानथारु होननाय दा राजकुमार ब्रह्ममोन बिसोर आंनाव साब्रै थाङो फुङाव थांनानै आंखौ फोजाहैयो बे समाव जोंनावनो गेदारिं जाखायोमोन नालाय गासैबो इनफरमेसना जोंनावनो फैजोबो बर' फावखुंगुर ब्रह्मआ जोंनाव थांनानै आन्दलन खालामदों बे हिसाबै जोंनावनो सेन्टार बादि जानायखाय आंनाव थांनानै आंखौ फोजाहैनानै बिसोर खोन्थादों आन्दलन समावनो जे सुजित नार्जारिया खोब गाज्रि रोखोम जखम जानानै बरपेटा सिभिल हस्पिटालाव दङ बेखौ नायनांगोन जाबाय आरोखि आं अब्लानो लगे आङो साइकेल गंसे लानानै आंबो क'क्राझार टाउनाव फैबाय क'क्राझार टाउनाव फैनानै बे रामेश्वर ब्रह्मनि स्कुटार बेखौ लानानै साइकेलखौ दोननानै स्कुटारखौ लानानै आं थांबाय बाथिपारायाव सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ आङो लिंहैबाय आं बेनो खोन्थाबाय गासैबो घटनाखौ आंजों लोगोसे क'क्राझारनि मानसिफ्राबो दंफायो अल क'क्राझार ओनसोलनि कमिटि मानसिफ्राबो ओमफ्राय खोन्थानानै आं बिथांमोनखौ बिमा बिफा आं माने ट्रेनसिम लांनाय जाबाय धुबुरी ट्रेनसिम बे समाव धुबुरी गारि दङ फुङाव 5टासोआव खारो एकमात्र बे समाव कमिउनिकेसना धुबुरी गारिल'मोन दस्रा जेबो गैयामोन आरो जोंहाबो बे समाव गारि घरा जेबो गैया जोबोद आंखाल ओंखायनो आङो धुबुरी ट्रेनाव मानगोनां सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ थिखांनानै ओमफ्राय माखासे क'क्राझारनि आनसोलनि फरायसाफोर माखासे थांफाबाय ओमफ्राय आङो स्कुटिखौ लानानै आङो किशोर बसुमतारीखौ लानानै आङो डाइरेक्ट बरपेटायाव थांनाय जादों आरो बरपेटायाव थांनानै आं जेब्ला थाङो बे समाव 11:30 12टासो जाबायमोन आं सहैनाया बरपेटा हस्पिटालाव ओमफ्राय आं जेब्ला सहैयो बे समाव बिमा बिराद गाबखाबाय बिरादनो ओमफ्राय आं सानबाय गैला बे थैबाय बे सुजित नार्जारिया बिदि सानबाय ओमफ्राय दसे थानानै बे जाय लोगो थाफादों बिनाराम बसुमतारी बेबो खोन्थाबाय आदालै सुजितआ गैला थैबाय आरो टाइमखौ एक्जाक्टलि बुंनो हायाखै माबा समाव थैदों दा थेवबो जोङो 12 थारिखआव जिथु फार्स्ट माने घटना जादों सुजित नार्जारिनि घटना आरो सेकेन्ड फेज मुभमेन्ट बे मुभमेन्टखौनो माने मोनसे माबाखौ लाखिनो थाखाय मेमरेबल डे बेनो गोसोखांथाव दिन हिसाबै बे 12 जुनखौनो मार्टार्स डे होननानै एबसुआ बेखौ माने फोसावनाय जादों सुजित नार्जारिखौ आं हजों थांनानै लाबोनो थाखाय आङो बे समनि बरपेटा जिल्लानि डिसि बिके बरदलै होननाय आं बिथांजों रायलायदों किशोरजों आंजों थांनानै रायलायनानै बिथाङा लोगो लोगोनो जोंखौ बुंदों जे नोंसोर माबा डाटा बायदो ओमफ्राय जि बायदो बेखौ खोबनो थाखाय ओमफ्राय पस्टमर्टेमखौ आं थाब खालामनोसै होननानै बिथाङा थाबैनो पस्टमर्टेमखौ खालामहोदों ओमफ्राय लोगोसे बिथाङा जोंनो ट्राकखौबो गावनो मेनेज खालामनो हादों सुजित नार्जारिखौ लाबोनो थाखाय ट्राकबो मेनेज खालामबाय ओमफ्राय जोङो पस्टमर्टेम थाब खालामनानै जोङो बेखौ लाबोनाय बेबस्था जों खालामबाय दा बे समाव आरोबाव सिमबोरगाव आनसोलनि गारि गंसे बिसोरखौ माने लाखिनानै दोनजादों डिटेन खालामनानै नलबारि माने थानायाव आरोखि अबेयाव दंमोन अबेया जोंथ' जेबो मिथियामोन खिन्थु बिसोरबो लाखिदों होननानैल' जों मिथिदोंमोन बे समाव खबरा खबरि खालामजा फनबो गैया जेबो गैया दा ओंखायनो बे बरपेटा डिसिखौनो जों बुंनानै डिसिया जोंनि बुंनायाव बे खबर खालामनानै बे नलबारिनिफ्राय बे माने सिमबोरगावनि जायनाखि गारि थाबोनाय बिसोरनि गारियाबोथ' बबिमोन आरोखि बबि बे गारिखौ जों माने रिलिज खालामहरबाय ओमफ्राय जोङो सुजित नार्जारिखौ जोङो लोगोआव जोङो लाना फैबाय 4टासो स्टार्ट खालामदों ओरैबायदि बारहुंखा अखा जों लोगो मोन्दों माने स्कुटारजों जोङो माने बिराद लासै जों फैनांबाय खिन्थु गारिया जोंनि एडभान्स बिराद फैबाय अब्ला जों बुंखादोंमोन एस्कर्टखौ
जाहाथे जोंखौ नेनानै थाङो होननानै माने बिराद गिलुं बिराद गिथाव परिबेस बे समाव थेवबो जोङो माने खस्थ' होफैनाय जाबाय ओमफ्राय पातलादुआव माने एस'खौ सोलायनाय जाबाय बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय एस'खौ सोलायनानै क'क्राझारनि माने पुलिस एस'खौ जोंनो हरफिननाय जाबाय दा बेयाव जों लोगो मोनफिनबाय ओमफ्राय जोङो पातलादुआनिफ्राय जोङो 8थासोआव जों स्टार्ट खालामबाय जों क'क्राझारनिफ्राय न'आव सफैनायाव जोङो 11थासो जों जाफैदों आरोखि मानसिफ्रा न'आव सिदाजों न'आव 11था जाफैदों ओमफ्राय हरसे बेयावनो दोनबाय ओमफ्राय अखानायै 16 थारिखआव फुङाव रेलि खालामनानै बयबो बाहागो लाबाय बड'फा उपेन्द्रनाथ फैदों फरेन बसुमतारी फैदों सानसुमा बसुमतारी बालिराम बर'मोन फैदों बर'नि जेसेबां एबसुनि लिडारफोर बे समाव फैजोबदों ओमफ्राय बे समनि मन्त्रि रनेन्द्र नारायण बसुमतारी बिथांखौ बाहागो लाफादों ओमफ्राय न' खाथियाव जों बेखौ सुजित नार्जारिखौ सावनाय जादों दा सुजित नार्जारि थैनायनि उनाव जोङो बिथांनि उनाव जों आरोबाव बिथांनि नामाव जोङो अनेक खेला दुला जों होदों फार्स्ट जों होनाय जादों माने सुजित नार्जारिनि नामाव आनसलिक लेभेलाव खेला दुला जादों दा बेबायदि माने बेखौ जोङो सनमान होनाय जादों आरोखि दा बड'लेण्ड मुभमेन्टआ बे समाव जागायजेननायथार दा बड'लेण्ड मुभमेन्टखौ बोरै क्रास खालामनो बोरै बुख्रुबनो बे समाव एजिपि गभर्नमेन्टआ बिराद अयथासार गाज्रि रोखोम अयथासार जिउ खालामदों आरो एजिपि गभर्नमेन्ट समावनो मोनसे थादा केस होननाय बेखौ जाफिनना होदों जोंनाव थादा TADA टेररिस्ट एन्ड डिस्ट्राक्टिभ माने एक्ट होननाय बे आयेनखौ होदों आरो बे आयेनजों खुनु रावबो माने बेल मोना गवा बिराद गोबाव जेलाव थानांगौ बे केसजों गोबां मानसिया जेल जानांदों आरो गोबां मानसि थानाव बुख्रुब जादों नोंसोरनो 50-50 नांगौना होननानै बिदि बिखुं खावसे बुनानै बिराद बुग्लिनाय अयथासार कारेन्ट सक होनाय ओरैबायदि अयथासार बिदि खालामदों जेराव मेरावनो गावलाबायनाय बिदि माने गोबां माने बुथारनाय गावथारनाय एजिपिनि समाव जादों आरो गेंरेप बुंखाबादियाव माने 10 जन गेंरेप आरो बागमारा बरपेटा सालबारि बेयावबो माने 12 जन बर' आइजो गेंरेप जाबाय आरो बिदिनो गोबां माने जेरावबो न' बां सावनाय जादों पुलिसफ्रानो न' सावबाय बै थाब्लिजरा फानबारि लेंखना बेफोर जायगायाव कुसुगाव पुलिसफ्रानो न' सावदों बेबायदि गोबां अयथासार दा बेनो जोङो दुखु मोनो दा गोसोखाङो दा बिसोरनो जों जेबो होनो हायाखै जाय केस जादों जाय बुख्रुब जादों बिसोर गावबागाव माने गावनि केपासिटिजों सोरबा हा फानदों सोरबा मोसौ मोसा फानदों सोरबा सना रुपा फानदों दा बिदिजों केस सालायदों गुवाहाटियाव थादा केस सालायदों बेबायदि माने परिबेसाव जों नुबोदों जोंनि रावबो जेबो हेल्प होनो हायाखै बेबायदि गोबां खस्थ' मोनबोदों दा आन्दलना बेनिफ्राय बे सुजित नार्जारि थैनायनिफ्रायनो माने बड'लेण्ड मुभमेन्टआ मोनसे ममेन्टामाव फैदों बिराद माने मानसिनि गेजेराव माने थैनो आंग्रोनाय गिनो रोङै बे भाबा फैदों बुंनो थाङोब्ला सुजित नार्जारिया जोंनो माने थैथां जुजिनायनि गोहोखौ बेनो खालामदों जोंनो हारिया देरसिन जानो हाया सरि माने जिउआ देरसिन जानो हाया हारिनिफ्राय माने जों हारि दानांगौब्ला जों जिउ गारनांगोनबो बेबायदि मोनसे देरसिन बे भाबखौ जिउआ देरसिन जानो हाया हारि देरसिन बे भाबखौ सुजित नार्जारिया होलांदों आरो बेजों थैथां दु अरदाय बे आन्दलनखौ बर'फोरनि समाव खालामनाय जादों सुजित नार्जारिखौ जिहेतु गिबि बर'फोरनि मुंख्लं होननाय दायो बै समावदि गोबां जे सोमावसारनायाव बाहागो लानानै जिहेतु जखम जानाय बुख्रुब जानाय गोबां दं होननानै मिथिनो मोनदों थारैनो बिथांमोनखौबो समान मर्यादा होनाय जाबायमोन दा बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बेयो जोंनि थाखाय दिनै बै आन्दलनाव माने बर'फ्रा दैदेननाय आन्दलनाव गासै बुख्रुब जानायाथ' हिसाब गैया ओरैबायदि बुख्रुब जानाय कारेन्ट सक जानाय जेल जानाय हिसाब गैया थादा केसाव जेल जानाय गुवाहाटियाव थांनांगौ दा एथ' बुख्रुब जादों एथ'बां माने माबा जादों रेप खालामजादों दा दिनै जों बिसोरनि थाखायनो बिसोरनि माने सेक्रिफाइसनि थाखाय जों दिनै BSc मोनबाय BTC मोनबाय जों दिनै बिसोरखौ जे जों मोजाङै सनमान होनो रोंदों आं दिनै खोब आं साना आरोखि दा दिनै BTC फैनायनि उनावथ' होदों गोबां माने XBLTनि मानसिफोरनो दिनै माने एक्ट्रिसिया होदों आरो सोरबा आगोलनि माबाफोरनाय गोसोआव थाथावथाव मानसिफोरनो बिदिनो एक्ट्रिसिया होदों खिन्थु आं होनब्लाबो आं साना जे बे आन्दलनाव बिक्टिम जानाय मानसिफोर जे बयखौबो सनमानपूर्बक मोनसे सनमान गोनां मोनसे रिहबिलिटेसन होदों माबा मोनसे सुजुग होदों आं बिदि आं दाबो आं साना आरोखि आरो बिसेसयै आं सानो जे जोंनि माने बर' लिडारफोरनि गेजेराव दिनै आं जा नुयो आरोखि बिसोरनि सेक्रिफाइसजोंनो जोङो BSc मोनबाय BTC मोनबाय सोरबा MLA जाबाय MP जाबाय मन्त्रि जाबाय MCLA जाबाय सोरनि थाखाय जादों बिसोरनि थाखायनो जादों दिनै खिन्थु जोङो बिसोरखौ खि मोजाङै सनमान होनो रोंदोंना आंथ' दिनै साना आरोखि जोंनाव माने जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस माने दायित्वबोध होननाय जिनिसा जोंनाव गैया आं नुनो थांदों आरोखि मानोना एथ' बिक्टिम जानाय मानसिफोर जों दाबो खबर लायाखै जों खबर लायाखै दिनै सुजित नार्जारिया थैनानै थांबाय मुंख्लं जालांबाय अन्थाइजों फोथार जाबाय बे टाउननि खाथिथार जों बिनि न'आव बायखौ जों नुवाखै दा बिनि न'खौ जुदि बानायना होयोमोनब्ला BTC मोननाय उनावबो जा मन्थ्रि थाबाय MP थाबाय
बेखौ खि बानाय हायामोन न' खि मोजां लुनो हायामोन मानो बानाय हादिया बेनो आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस जोंनाव गैलायलाया एमपि जानो नागिरदों सोरबा एमएलए जानो नागिरदों सोरबा मन्थ्रि जानो नागिरदों सोरबा इएम जानो नागिरदों बेनो नांलाय खमलाय जादों ओरै बारलाय जाथि सिबिनायनि मोनसे स्पिरिट थानांगोन बे स्पिरिटआ जोंनाव गैया जादों आं बेखौ माने सानो आरोखि दिनै साजायै जों मोखांबानो जों बे 12 बुमखानि बाथ्राखौ गोसोखाङो 12 बुमखाया दिनै 10 जन आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय रेप जाबाय दिनै बिसोरनो माबा मोनसे जों होनो हादों जोंथ' जेबो होनो हायाखै होनो हायाखै माबा मोनदों मोनाखै जों दुखु मोनो दिनै बिसोरो गावसोरनि फिसाफोरनि एडमिसननि थाखाय गावसोरनि बेमार आजार नायजानो थाखाय दिनै सोरनिबा इएमफोरनि न'आव सोरनिबा सिफनि न'आव सोरबा एमएलए मन्थ्रि न'आव बिसोरो दरखं गिदिङो माने सहाय नागिरो बिसोरथ' माने सहायथ' थोजासे मोनाखै जोंहा जुदि कनक्रिट मोनसे आइडिया थानायमोनब्ला जोंहा सेल्फ रेसपन्सिबिलिटि थानायमोनब्ला जोङो बिसोरनो न' बां लुना होमोन दंफां फां लुना होनायमोन होमब्लासो जों बुजिगौमोन ना अनदों आदर खालामदों बिसोरनि एथ' गिदिर सेक्रिफाइस दिनै बिसोरो बयजोंबो माने ओरैनो मख'जानायल' जाबाय गेग्रेब खालामजादों मादों मुंजानाय बायदि मोनसे माबाल'सो जों नोजोराव लाबोनाय जाबाय खिन्थु जोंथ' सहायनो हानाय जायाखै 12 बुमखानि बारै आरो बागमाराव जाबाय रावबो खबरआनो गैया जों मा गावजों गाव नांलाय खमलाय खालामबाय थायो गावजों गाव एखरे एमएलए एमपि जानाय थांलाय जों फैलाय बोरै पावार मोननो खिन्थु बिसोरखौ जों आदर खालामनांगौ बिसोर जों मोनसे सनमान मोनसे माबा होनांगौ बिदि जोंहा जेबो गैया आरो दाथ' ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा दिनै जों दा नुयो आरोखि दा दिनै गोबां गथ'फोर जों नुयो माने हटेलफ्राव थाबायलायनाय पार्ट टाइम खामानि मावनानै माने लेखा फरायनाय कलेज फरायनाय जों नुयो आरोखि सोरबा मैगं फानग्रानि फिसाफोर दिनै कलेज फरायो मैगं फाननानै बिमाफ्रा कलेज फरायनो हरो एडमिसन होनो फैसा गैया जों अनेक लोगो मोनो जों गामियाव थाङो जों अनेक माबा खालामो गामि गिदिङो जोंनो खोन्थायो जों मिथियो आरोखि दा नायदो बिसोरनो जेबो होनो हायाखै होनांगौ होननानै रावबो सानाखै खिन्थु होदों सोर मोनदों नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रानाय बे इउथ्सफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलुबालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा जों मानो संग्राम खालामामोन जों जुदि बे बाथ्राखौ जों बुजिखाङोब्ला दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायसाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनाय एफा हरमोन सहाय जागौमोन बेथ' हराखै आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय बाहेरायाव थांबाय ओरै गावसोर बेराय मोनदों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हरलायबावो एखेबारे निउसाव हरलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हरलायनो फेसबुकाव हरलायनो बे थाखाया सोरनि बेलाय बे थाखायथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरनो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदोंबालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनाय खारना मा जाथि सेवा खालामनो थाखाय समाज सेवा खालामनो थाखाय जों बे समाज सेवा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घरा नांगौ मबाइल माने फन गिदिर नांगौ जोंनो दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ बेफोर नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया समाजनि सेवा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखोबालाय बेफोर दुखुनांथाव आं ओंखायनो माने बुङो जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटि जोंनाव खोब माने खम जाबाय लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयैबायदि जाबाय जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै आरो दाथ' गोनानै नै दा आं नुबावदों दा एखबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबाय दानिया खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर खामानि सेग्रा नामखौ जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंदोंमोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफानि मानसिया देरसिन नङा अबाव पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाथिखौ नायनांगोन जाथियाव अबाव खर' गोलैसै नामा जों बेखौ नोजोर होनांगोन दा दिनै बे कयजन सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं आरो बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खम जादों बिसोरलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय जुदि सिबखौ डेमेज खालामना होदों ना सिबखौ माने गोजौ थिखोना होदों फालाय दाथ' बिदि जागासिनो जों खोनागासिनो दं आरो बिटिसिआव जौ बिसोर दादागिरि खालामो बे जागासिनो दं दिनै जों खोनागासिनो दं थाखा फैसा लानाय आरो बिटिसिआवबो पार्सेन्टेज लानाय बायदिसिना बिराद मेला जों दा खोनागासिनो दं दा नों दिनै बे खामानि सेनाय सोरबा गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सियो जों खोनायो बाथ्रा आरो लोगोसे सोरबा माने इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खालामनो मोननाङा नामा बा गुबुन पार्टि मानसिया बे खामानि मोननाङा नामा बे मानोथो इलेक्सनावलाय मानोथो बयखौ मानोथो भट होनो खावलायामोन फालाय बयबो भट नांगौ बयबो भट हो मानो खावलायखो दिनै भटआव देरहाखांनायनि उनाव दिनै बे नैबे इउपिपिएल नैबे उमुक बिसोरनो खामानि हरनो नाङा बिसोरनि खामानिखौ सेनांगौ बेनो निथि जाबाय नामा जों दा बेखौ जों सापर्ट खालामगोन नामा जों बेखौ मोजां मोनगोन नामा इउपिपिएलआ मानो खालामनो नाङा मोनथों मावलायथों बयबो दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा बे जागोन
음란에서는 모르더이 말을 가서 사람 사브리 비정자의 타파가 저 그룹 동네 시비정 타파가 마카세 만시 그룹 동내 그룹 안에 카운바티 다울랍시는 모르더이 말 답시를 내가 드시다냐 atau raja-raja yang kemarin masih mesej tangkas nong raja-raja yang putri kasung junai mana ini raja-raja taga punya negeri help negeri mana sibling do korok punya serba ijemlin do korok punya serba emelin do korok ekre bila ne hungga ne jemu muda muna bitiko biti janna raja-raja tak tanago raja-raja au saudanna taga punya negeri lagra janna kintu leus salai deng ne foreigner beren thangbai neng koki takani ekre kari horalai gijingbai jengni manswa jarne dami ekre ta berenai thangnai beku nung mobile nung Facebook nung tapi kun nubai raja mbak jung menang na patrol bin jabai tabla serla hidung mulai lagi usul deng tajung serbu lagi tapi hujung saja kasen dong tapi hujung kontrol खालामनांगौ बेबायदि जानो नाङा आरो मोनसे जों लुबैदों मा BTC खौ जों मोजां सासन खालामलांदों मोजां दैदेनलांदों BTC आ जों बेखौ लुबैदों आरो जों लुबैदों अन्तत एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन जों एबार BTC डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैदों गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों आरो जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों सोरबा कन्ट्राक्टर मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों गरफा गरनै फैसा मोनदों बिसोर आर्थिक अबस्थाफ्रा जौगाखांदों जों बेखौ जों लुबैयो आरोखि खिन्थु बे ओरैनो बेयाव थानानै सोरबा EMजों गिदिंफानानै सोरबा सिपजों गिदिंफानाय सोरबा MLA सोरबा गिदिंफानाय बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ बिसोर जे मावजोबोब्लासो बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया मा जागोन बेलाय बिदिं माबा रायजो सासन खालामगोन बेबायदिनो समाज दैदेनगोन समाजाव बिदिं मोजां जागोन दा जों बेखौनो जों खोब लुबैयो आरोखि जों गोसोखौ जों लुबैयो ओमफ्राय जाथिनि जानाय खामानिफोर दं जाथिनि जेंनाफोर दं बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे BTC आ नायलाङो जों बेखौ लुबैयो बिदिनो हा हुनि जेंना दं गोबांनो दा हाग्रा बंग्रानि जानाय प्रब्लेम फैदों बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो रायलाय बयजोंबो रायलाय बयखौबो लिंहरना रायलाय खिन्थु रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा जोंहा जुदि जगाजगआनो गैलायलायाब्ला होमबालाय माथो जाबावनो दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे सिपजों थाफाग्रा माखासे मानसि बेफोरनावसो खबर लाग्रोनांगौ जायो बिसोरो जुदि बिसोर मोजां बुङोना गाज्रि बुङो जोंथ' सिप सारा गैयालै नै बिदिनो खबरखौ मोनो आरोखि सिपआ गैया बबावबा थांदों दा बेबायदि जों लुबैयो जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला सिपखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला दा सिपआ बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला होमबालाय मा जागोन दालाय होमबाथ' जानाय नङा जेबो बेबस्था जागोन आरोखि जों बेखौनो खावलायो जाहाथे BTC खौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो बयबो मोजाङैनो सहाय खालामो मोजां सासन खालामलांदों मोजां खुंलांदों जों बेखौ लुबैयो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लो बयबो दंखायो आरो जोंनि बे दाबि बे गारनो हायै दाबि रावबो गाराखै बेखौ हयथ' गेजेराव जोंहा BTR सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै लिरनानै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन लिरनानै लाबोलायनाय बेफोराव बोराबलायनाय जादों दा बे खेत्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन जों दिहुननांसिगोन जों आलादा रायजोखौ गाराखै बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो बे जोंनि दाबि बियो आरो बर'फ्रा बुंलांखादों जोङो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों आरो बुंनायल' नङा बिथाङा गावनि गारियावबो लिरना गालांदों आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसे थायो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि डायरियाव लिरना गालांदों दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014 आव जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा NDA सरकारा माने जिके पिल्लायखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लायनि दायथ' होदोंमन दा बे जिके पिल्लाय कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन जिके पिल्लाय कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रा बुंगोन हयथ' बे समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने जिके पिल्लायखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014 आव बे समाव जोंहा बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोना उर्खावरा ब्रह्ममोना मोनसे रं कनसेप्सन बिसोर माने जोंनि बेखौ नाङा जिके पिल्लाय कमिटिखौ जों नाङा होनना बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो जिके पिल्लाय ग'बेक टायार खालामलाबायदों बिसोरो बन्द' खालामलाबायदों बेबायदि होननानै बिसोर रिजेक्ट खालामदों आरो थ्र' नेगसियेसन माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ बिसोर बुंदों बे रं जादों बिसोरना दा दिनै जों बे भुलखौ जों कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके पिल्लाय कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामनांगौ